बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। थांनाय 2 दानसो सिगां माखासे भाइराल भिडिअखौ लानानै ससियेल मिडियायाव बयजोंबो सावरायजानाय टमी नार्जारीखौ फैगौ 18 डिसेम्बर खालि आइ पवाली पिकनिक स्पट बेखेवनायखौ लानानै बिसा चिरां जिल्ला कमिटिया टमी नार्जारीनि सायाव हेंथा होनाय बुंफोरथि होदों। बुंथिनो गोनांदि फैगौ 18 डिसेम्बर खालि चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय आइ पवाली पिकनिक स्पटखौ बेखेवनो थाखाय आलासि महरै टमी नार्जारीखौ लिंहरनाय जादों। बिनि सायाव चिरां जिल्ला बिसाया दुखु फोरमायो। चिरां जिल्ला बिसाया बुङो दि टमी नार्जारीखौ मिरु बिसायानो थांनाय 10 अक्ट'बर खालि सावथुन मुलुगावल' नङा गासिबो हारिमु आयदानिफ्राय बयकट खालामनाय जादोंमोन। बिथांनि माखासे गाज्रि आखुथायनि थाखाय बिथांखौ बयकट खालामनाय जादोंमोन। बयकटजों रोखा लिरनानै लानाय जादोंमोन। बिथांखौ कुनु जिल्लायावनो कुनु जायगायावनो स्टेज प्रग्राम खालामनो मोना होननानै जाय डिसिसनखौ मिरु बिसायानो लादों बेखौ सिफायनानै चिरां जिल्लायाव फैनो होनो गोसो जायाखै होनना लोगोसे चिरां जिल्ला बिसाया आइ पवालीनि खुंफुं आफादनिसिम गांसे लाइजामबो हरनाय जाबाय होनना। बे लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों जि गुबुन आलासि लाबोनायाव जोंहा बुंनो गोनां गैया। नोंथांमोननि पिकनिक स्पट बेखेवनायखौ जोङो बुंनो गोनां गैया। नाथाय टमी नार्जारीखौ लाबोनायाव दुखु मोनदों आरो बिथांनि जायगायाव गुबुन आलासिखौ लाबोयो बेखौबो खावलायहरदों होनना। गाज्रि आखुनि थाखाय बयकट खालामजानायखौ ओनसोलाव लानानै फैयोब्ला माबायदि जागोन? जोंनि थासारिया माबायदि जागोन? जोंनि गथ' गथाया मा आखुथाय सोलोंगोन होनना। लोगोसे खुंफुं आफादा गमामायैनो अख्रायै जुदि टमी नार्जारीखौ लाबोथारोब्ला जिल्ला आफादा गोख्रों राहा लानो गोनां जागोन होनना। लोगोसे चिरां जिल्ला बिसाया मोनसे गोख्रों डिसिसन लानाय दंखायोमोन जे टमी नार्जारीजों कुनु जायगायावनो रावबो जोंनि चिरां जिल्लानि आर्टिस्टफोरा थांफानो मोननाय नङा। सासे मेकआप आर्टिस्ट, केमेरामेन बा एक्टिं खालामफाग्रायानो जा बिथांनि कुनु पारफरमेन्स खालामनायाव थांफानो मोना होनना गोख्रों डिसिसन लानाय दंखायोमोन। चिरां जिल्लानि सोरबा महरगिरिया बिथांजों लोगो जानानै थांफायोब्ला बेखौ सावथुन मुलुगनिफ्राय बयकट खालामनाय जागोन होनना थांखि लाखानाय जादोंमोन। बिटिसिनि एमसिएलए बिसावरायग्रानि बाख्नायथाव आखुथाय। एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा गोजां बोथोरनि गुदुं जि आरो कम्बल राननानै होदों। चिरां जिल्ला रनसायदाम पिसिडिसिनि सिङाव थानाय निलापारा गामिनि गरिब सुबुंफोरनो गोजां बोथोरनि गुदुं जि आरो कम्बल राननानै होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला अमर बसुमतारी बिथाङा गासै मोन 40 नखरफोरनो कम्बल राननानै होदों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो निलापारा गामिनि सुबुंफ्रा माखासे सरखारि अनसुंथाइनि बेलायाव डिप्रेप जाबाय थादों। बेखौ मिथिनानै गावनि फारसेनिफ्राय जा हायो अनसुंथाइ होनाय जादों होनना एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा फोरमायो। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापुरियाव गुलि गावनाय जाथाय। धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेरेन दालांगुरि गामियाव जादों बे जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव बडा बसुमतारी, बिनि फंबाय लोगोसे मंगल बसुमतारी बिसोर साथामबो मोनानि ओंखाम जाखांनानै रेलवे दालां सेराव जिरायनानै मबाइलाव भिडिअ नायबाय दंमोन। बे समावनो दालां सिङाव हा जावबाय थानाय सिनाय मोनै सासे सुबुङा फैनानै मबाइलजों भिडिअ बानायदों नामा होननानै सोंफैदोंमोन। लोगोसे साथामखौबो देहायारि गाग्लोबदोंमोन आरो पिस्तलजों गुलि गावदोंमोन। सिनाय मोनै सुबुंनि गुलि गावनायाव सिरेन दालांगुरि गामिनि बडा बसुमतारीनि गोदोनायाव नाङो। गुलि नांजानाय बडा बसुमतारीखौ डिब्रुगड़आव थानाय आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। बे जाथायखौ पुलिस बिफाना संदानगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै चिराङाव बारग' एनडिपिफ्रा इउपिपिएलआव जगदान होफैदों। सा 100 बांसिन चिरां आरो क'क्राझार जिल्लानि थिरेन बर' ग्रुपनि बारग' एनडिपिफ्रा थिरेन बर'खौ नागारना बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों गोरोबफैयो। थिरेन बर' बिथाङा गावनि ग्रुपनि बारग' एनडिपिफोरनो रिहेबिलिटेसननि खामानिखौ मावनानै होनो हायैनि थाखाय थिरेन बर' ग्रुपनि गोबां बारग' एनडिपिफ्रा बिआर फेरेंगाजों गोरोबफैयो होनना खौरां मोननाय जादों। बिटिआर सरकारखौ मदद खालामनानै बिथांमोननि दैदेननायाव रिहेबिलिटेसन मोननांगौखौ मोननो थांगासिनो, बेनि थाखाय दानि बिटिआर सरकारखौ मदद खालामनाय जादों होनना बारग' एनडिपिफोरा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।